बे समाव जोङो नोंथांखौ बरना लाग्रोबाय बड'लेण्ड रादाबनि जानानै नोंथांनि देरहासार जानायाव गिबियाव गुदि हिसाबै नोंथाङा सोरखौ सानो गिबियावनो आं माबाफोरखौ आंनि बिमा बिफाखौ खावलायहरो ओमफ्राय बेनि माखासे फेमिलि रिलेटिभ्स गासिबो आंनि होल फेमिलि फुरा रिलेटिभ्सफ्रानो आंनि लोगोफोर ओमफ्राय जाय आंनि उन्दैनिफ्रायनो टिचार सापर्ट खालायबोनाय बिसोरखौ खावलायहरनाय जायो आथिखालनि लाइमोनफोरा गोबां सोलोंथाइ लागासिनो दङ आथिखालनि लाइमोनफोरनो मा थुलुंगा होनो सानो आजिखालिनि यां जेनेरेसनखौ आं बेखौनो थुलुंगा होनो सानो कि मोनसे थांखि लानानै थानांगौ गावनि लाइफआव बे थांखिखौ नाजाथारनो जुजिनांगौ बे नोंनि खस्थ' खालायनाय नोंनि पेशेन्स पारसिभिरेन्सजों सानसे नङाबा सानसे बे थांखिया जाफुंखागोन ओमफ्राय मालाबाबो माबा जेननाय लानाङा माबा खालायबाय थानांगौ जुजिबाय थानांगौ सब समाय फेलियारा नो डाउट फैखायो मोनसे टाइमाव डिमरेलाइज जाखायो डिमटिभेटेड जाखायो नाथाय गोजौ जाफिननानै जुजिबाय थानांगौ गावनि थांखिखौ 429 रैंक मोननो हादों बे रैंक मोननाया नोंनि थाखाय बेसेबां जथेस्थ' माने आं जेला फार्स्ट रिजाल्ट ओंखारनायाव नायग्रोदोंमोन होमबा नामखौ नागिरै माने गाहायनिफ्रायसो स्टार्ट खालायदोंमोन आं बिदि आन्डार 500 रेंक थागोन होननानै बांद्राय एक्सपेक्ट खालायाखैमोन मोनसे सार्भिस मोनबानो जायोमोन मोनसे सार्भिस जायखिजाया मोनबानो जायोमोन बेखौनो एक्सपेक्टेशनमोन एबार ओमफ्राय बेनोखि 429 रेंक मोनदों आं हपफुलि आं मा सार्भिस लुगैदों बेखौनो मोनगोन बेखौनो माबायो ओमफ्राय पुरा आनएक्सपेक्टेडमोन एफा बिदि माबायाखैमोन सरप्राइजिंमोन जायखिया एसे एक्सपेक्टेशनबो दंमोन कि मोनसे रेंक मोनगोन होननानै मेरिट लिस्टआव फैगोन होननानै नाथाय बिदि 500 आन्डार रेंकआव थागोन होननानै माने सरप्राइजिंमोन बबे फरायसालियाव फरायनानै दिनैनि थासारिसिम सहैखो आङोथ' प्राइमारि स्कुलखौ नैबे सिस्टार मार्केटनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन ओमफ्राय 6निफ्राय 10सिम आं मेट्रिकुलेसनखौबो डन बस्क' क'क्राझारनिफ्रायनो खालायदों बेनि उनाव 11-12आव साइन्स लानानै आं विशाखापटनाव थांनानै बिकास बिद्यानिकेतनाव फरायदोंमोन ओमफ्राय बेनि उनावहाय NIT दुर्गापुराव आं केमिकेल इन्जिनियारिंआव बिटेक खालायबोदोंमोन ओमफ्राय लगेनो आं दिल्लीयाव थांनानै UPSCनि कचिंनि जार्निखौ स्टार्ट खालायदोंमोन ओमफ्राय बेहायनो नै आंनि नैबे थार्ड एटेम्पआव आं फार्स्ट टाइम आंनि इन्टारभिउ मेन्स क्लियार जानाय ओमफ्राय फार्स्ट टाइम आंनि मेरिट लिस्टआव फैनाय दिनै बेसेबां गोजोननाय मोनदों गोजोननायाथ' दाबो दङ साननै जाबाय लासैनो बे माबालांगोन नाथाय बेनो दाथ' गोजोननायाथ' थागोन नाथाय दा फिउचाराव बेनिफ्राय बांसिन चेलेन्ज दंबावो बांसिन अबस्टेकल्स थाबावगोन बांसिन चेलेन्ज थाबावगोन दा एसे गोजौआव दंमोन दा गाहायाव जाफिननांसिगौ बेनो बिमा बिफानि मदद बियो बेसेबांसिम दंमोन नोंनि सायावहाय जाफुंसारनायाव बिमा बिफानि मददाथ' उन्दैनिफ्रायनो दंखायोमोन ओमफ्राय बेनि अलावाबो बे जार्नियाव UPSCनि जार्नियाव जेला फेलियर फैदों होमबाथ'बो सापर्ट खालायबाय थाखादों जेबो नङा होननानै पारसिउ खालायबाय था खेबसे नङाबा खेबनै नङाबा खेबथाम खेबब्रै खेबबा मोनगोन सानसे समाव होननानै बिदिनो सापर्ट खालायबाय थाखादोंमोन उन्दैनिफ्रायनो थांखिमोन ना गेजेर ससेयाव थांखिखौ लानाय जादों उन्दैनिफ्राय एसे दंमोन थांखियाथ' नाथाय बिदिनो बे इन्जिनियारबो फरायनो लुगैबाय गेजेराव IIT माबायाव हाबनो लुगैनाय मोनसे दंमोन थांखि NITआव मोनबाय इन्जिनियारिं खालायबाय नाथाय इन्जिनियारिंनि स्पेसियेलि सेकेन्ड थार्ड इयारनिफ्राय जादों बे मेन माबाया मटिभेशना सिभिल सार्भिसेसाव हाबनो होननानै ओमफ्राय बिदिनो फाइनाल इयारावहाय बांसिन नांसिनबाय फाइनाल इयाराव नंखायनो बांद्राय जेबो प्लेसमेन्टआवबो बांद्राय जिरायनाय जायाखिसै बेहायनो बे लामाखौनो लाखानोसै होननानै नंखायनो फाइनाल इयार जोबनाय लोगो लोगो कलेज जोबनाय लोगो लोगो बे लामाखौनो लाबाय